हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आङो आंनि इउटिउब चेनेल बर' स्टुडिय'आव फिन खेबसे बरायफिनबाय। आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ आरो नोंथांमोनहा बे सल'खौ खोनासंनानै मोजां मोनगोन होनना। दे होमबा खोनासंदो। मोनसे गामियाव सासे पाम्पचार बानायग्रा दंमोन। बिनि मुङा आलुमोन। बिहा गंसे पाम्पचार दखान दंमोन आरो बियो इमानदारमोन। बिनिखायनो बियो बारा गोबां रां खामायामोन। सानफ्रामबोनि बायदि बियो दखान बन्द खालामनानै न'आव थाबायलांगासिनो दंमोन। दसे सम थाबायलांनायनि उनाव बियो न'आव सौहैबाय आरो बुंबाय, "Hei बुरि, अबाव दं जाखो? दिनैनि खामायनायखौ लांफैदो आरो बेखौ आलमारियाव सोना दोनदो।" दसे उनाव फैनानै बिसिया फैसाखौ बिनिफ्राय लाफैयो। अरे बे मा जाखो? खालामनायखौ नोंसोर आङो बे मा जाखो? एथ' खम ना? बेजोंथ' जानाया आं सानो मोनसे फोरोङा नालाय जों न' खाथिनि बुदांखौ नालाय बे थाइसेयाव मिलाय सानसेयाव 1000 रां खामाय। ओजों नोंहा जेबो उदाया खामायनोनो। नै नों माबा मोनसे खालामनांसिगोन। आं एथ' खम फैसाजों संसार सालायनो हाया। नै बुरि, आं खामानि मावनायाव आङो थगायनानै रां खामायनो हाया। आं जेसेबां रां खामायनानै लाबोगोन बेजोंनो न'खरखौ सालायनांगोन। नै बिदिब्ला नों नोंनि फैसाखौ नोंनो लादो, आंथ' न'आवसो थांफिनसै। आरे रागा दाजों, आं माबा मोनसे खामानि मावगोन दे। बै मोनानि उनाव जेब्ला फुं जायो अब्ला जुदि आं दिनैबो बारा बुरजा रां खामायनानै लाबोनो हायाबा बुरिया आंखौ रागा जोंनानै न'आव थाहैगोन। बेनिखायनो माबा मोनसे साननांसिगोन। बे समावनो सासे मानसिया गावनि स्कुटियाव बार सोनो थाखाय बिनि दखानाव फैयो। ओइ आदै, आंनि स्कुटिनि पाम्पआ एसे खम जादों, सोना हरलाय। जागोन आदै, आं नोंनि स्कुटियाव पाम्प सोना हरगोन। नों बैहाय दसे जिरायनानै थाथ'। जेब्ला बियो सियाराव थांना जिरायहैयो अब्ला आलुआ बिनि टायारखौ गाजोलजों थुफ्लंनायसै। आरे आदै, नोंनि टायाराथ' पाम्पचारसो। बार सोबाबो हावानो माथो। पाम्पचारखौ बानायनांगोन। आरे आदै, आं दहाय न'निफ्राय ओंखारबालाय माथो टायारा एसेल' पाम्प खम जादोंमोनलाय। नोंनि दखानखौ नुनानै पाम्पसो सोनो फैदोंमोन आं। दा बोरै पाम्पचार जाखो? आंलाय मा मोनथिगौ आदै, पाम्पचार बानायनांगौबा बानायनोसै। बेसे बुरजा रां लागोन पाम्पचार बानायनायावलाय? आदै 100 थाखा नांगोन। दे बानायदो, उफाय गैया। बिनि उनाव आलुआ जोबोद खुसि जानायसै आरो बियो पाम्पचारखौ थाब थाब बानायनायसै आरो 100 थाखा मोननानै जोबोद खुसि जानायसै। आरे बाबा, पाम्प सोनायावथ' थाइबाल' मोनोमोन। दिनै जोबोद इन्ट्रेस्ट मोनबाय। बिनि दसे उनावनो बेयाव गारि फैनानै लाखिफैबाय। ओइ नायलाय, आंनि गारिनि पाम्पआ एसे खम बायदि मोनदां। एसे पाम्प सोना हरलाय। औ दानो सोना हरगोन आं। आरे बाबा, बिनि टायारखौ फलंनानै पाम्पचार खालामनांसिगोन। अब्ला थाइबानि जायगायाव 100 थाखा मोनगोन। बिदि साननानै बियो टायाराव गाजोल गिदिरजों थुफ्लंनायसै आरो टायारा बेरफुनायसै आरो आलुआ गोजानाव थांनानै गोग्लैहैनायसै। आयै थैबायलै थैबाय, आंनाथ' सिनस्रियानो बायथारबायसो। आयै मा जाबावगोन? मालाय आंनि टायारा बोरै बेरफुखो? हो? नों मा खालामबाय थादोंमोन बे आंनि टायार खाथियाव? जेबो खालामाखै मालिक, आंथ' टायारखौ नायदोंसोमोन पाम्पचार जादोंना जायाखै होननानै। पाम्पचार नायदोंमोन ना पाम्पचार खालामदोंमोन नोंलाय? माबारबाव आरो बे नोंनि आखायाव मानो गाजोल थादों? बे गाजोलजोंनो टायारखौ पाम्पचार खालामदों ना? फंबाय, आंखौ निमाहा होदो, आं नोंनो फ्रियावनो टायारखौ सोलायना हरनोसै। दिनैथ' हमजाथारमारबायलै आला। बेबायदिनो बे मानसिया फ्रियावनो टायारखौ सोलायहैयो आरो बेनिफ्राय थाङो। दिनैथ' आंना 9,000 रां खहा जाबाय। आं सानो बे गाजोलजों टायार पाम्पचार खालामनाय आइडिया बारा गोबाव सोलिनाय नङा। आङो दस्रा गुबुन आइडिया साननांसिगोन। बेनि उनाव मोनायाव बियो गावनि दखान सिगां गाजोलखौ सारलाबायनानै दोननायसै। जेब्ला फुङाव गारिया खारोब्ला गावनो गाव बे गाजोलजों पाम्पचार जायो आरो जेब्ला फुं जायो गारिया बे साजों खारलांनानै पाम्पचार जानायसै। आरे बाबा, आंनि आइडिया जाफुंबाय दा। गारिया पाम्पचार जामारबाय दा। आरे फंबाय, आंनि टायारा पाम्पचार जाबाय दां। नायलाय एसे। नायनि
जादों बाबा दिनैबो इन्ट्रेस्ट जाथारबाय दखान खुलिनाय लोगो लोगो बहन जाबाय बेबायदिनो सानसे गोबां गारि बेजों थांबाय आरो पाम्पसार जाबाय आलुआ बै सानखालि जोबोद खामायनो हाबाय बाबा दिनैथ' बिराद गोजोननाय मोनबाय 6 मासावबो एथ' बुरजा खामायनो हायामोन दिनै सानसेयावनो एथ' बुरजा खामायनो हाबाय आं दिनै जोबोर मोनाबाय न'आव थांनांसिगोन दा दिनै आंनि बिसिया जोबोर खुसि जासिगोन आरो बियो दखान बन्द खालामनानै न'आव थांनायसै दसे गोबाव थाबायलांनाय उनाव बियो न'आव सहैनायसै ओइ बुरि बबाव दङ माबार ओंखारबोलाय दिनै जोबोर खामाय जादों नों बिसासखौनो खालामनाय नङा माबार ओंखारबोलाय थांगासिनो दङ आरो बिसिया न'नि सिंनिफ्राय ओंखारबोयो आरो बियो खारै खारैनो गालिनानै गोग्लैयो आइदै थैबाय आंनाथ' खर'आनो गावबायसोनदोंनो थै ओंखारलाजोबथारबाय आइदै मा जाबावनांगौ दानालाय ओइ बोराय अबाव दं जाखो नोंलाय नायफैलाय आंनाथ' खर'निफ्राय थै ओंखारलायबायसो बुरि मारै जाखो बेलाय माबोरै बिदिथो गोग्लैखो नोंलाय ओइ बोराय आंनि खर'आव जि गोसा नांबाय आरो थैबो ओंखारबाय थाबाय माबा थाब आंखौ हस्पिटाल लांदो नङाबाथ' थैखासिगोनसो आं जागोन बुरि आं दानो लानानै थांनोसै नाथाय मोनसे खोथा खिथालाय नों फैसाखौ अबावबाफोर दोनखुमादों नामा बेबायदि समाव नों मानो बिदि सोंजोङो नों जुदि माबा मोनसेफोर जायोबा बे दोनखुमानाय फैसाखौथ' मोननाय नङा नालाय आरो ओरैनो बेखार जागोन बेनिखायसो सोंदों नों मा सानदों आं एथ' थाब थैगोन सानदों नामा माबार आंखौ हस्पिटाल लानानै थांदोथ' बुरिथ' लानानै थांसै दानो फैदो आंथ' ओरैनो खेलायदोंसोमोन नों मानो रागा जोङो आरो बिनि उनाव आलुआ गावनि बिसिखौ स्कुटारजों डाक्टरनाव लाङो जेब्ला बेयो गावनि दखान मोनहैयो आरो बेजों सालायलाङो बे समावनो गाव गारनाय गाजोला गावनि स्कुटिनि टायाराव हाबनानै पाम्पसार जायो आरे दा मा जाखो स्कुटारखौ मानो लाखिखो नोंलाय जानो हागौ टायार पाम्पसार जाबायदां आरे बे गाजोला बोरै हाबबोरि आरे सोर जाम्बायाथ' बे लामायाव गाजोल गारलाबायनानै दोनखो आंबो जायनो बे गाजोलखौ गारदों बेयो बरबाद जाथों बेयो सैमा अरजाथों बेयो मासथिनि बुरि बांद्राय दा बुंसै बे गाजोलखौ आंनो गारदोंमोन हे सोर आं बेफोर खोथाखौ मा बुंफ्रांखो हे सोर आं दा मा बुंदोंमोन बेखौ खोनायै बादि थादों बोराय ओमफ्राय नों मानो गाजोलखौ लामायाव गारलाबायनानै दोनदोंमोन जाम्बि हिनजाव एथ' थाब बावबायनो नोंनावथ' बुंदोंमोन ना बुरजा रां खामायनानै लाबो होननानै बिनि थाखायनो आं गासिबो बे गाजोलखौ बिदि गारनानै दोनजोबदों नै बै थेलाजोंनो आंखौ डाक्टारनाव लानानै थांदो थिग बिदिनो आलुआ गावनि बिसिखौ थेलायाव जिरायहोनानै डाक्टारनाव लानानै थाङो आरो दसे उनाव डाक्टारनि दखानाव सहैयो डक्टरा बिनि बिसिखौ नायो फंबाय बेना जोबोद थैबोबाय बेनाव थै सोनांसिगोन डक्टर सार जेसेबां थै नांगौ आंनि फिसायनिफ्राय बख'दो आंखौल' बासायथारदो जागोन डक्टर अबेनिफ्राय बिहरथारदो आंनि जिउआनो बासायथोंसै बिनि उनाव डक्टरा खाथिनि ब्लाड बेंकनिफ्राय फन खालामनानै थै बिहरो बिनि उनाव सासे मानसिया बे लामाजोंनो थै लाबोबाय थानाय समाव बेनि टायाराव गाजोला हाबनानै टायारा बेरफुनायसै आरो बियो बेयाव गोग्लैनायसै आरो गासिबो थैयानो लामायाव गोग्लैजोबनायसै ओरै फारसेथिं आलुनि बिसिया थै मोनैनि खारनाव बिनि देहाया लासै दुरबल जालांगासिनो दंमोन बेनो थैनि जोबोद गोनां जानानै दंमोन बिनि उनाव बैयाव सासे मानसिया फैनानै बेनाव सोंफैयो आरे फंबाय मा जाखो माने एथ' दुखु सादों आरे नोंथ' मैयानि पाम्पसार बानायग्रासोलाय आंनि गारिखौ पाम्पसार खालामदोंमोन नोंबो बोरै फैखो फंबाय आंनि बिसिनि खर'आव जखम जादों आरो बिनिफ्राय बिराद थै गदों दा थैनि जोबोद गोनांथि जानानै दं आरो आं जोबोद गोरोन्थि खामानि मावफ्लांबाय आङो लामायाव गाजोल गारनानै दोनजोबदोंमोन बिनि थाखायनो रावबो थै लानानै फैनो हायाखिसै जेबो अरजाया नों आंनि थैखौ लादो जोबोर गोजोन्थों आङो नोङो बेबायदि हेफाजाब होनायखौ माब्लाबाबो बावनाय नङा आंखौ गोजोननाय होनाङा खालि नोङो थांनानै लामानिफ्राय बे गाजोलखौ बोखारहैजोबदो आरो सिगाङाव बिदि दा खालामसै आरो बिनि बिसिनो बे मानसिया थै होबाय आरो बिनि बिसिया मोजां जाफिनबाय दसे उनाव गावसोर बेफोरबायदि खामानि मावनायनि थाखाय निमाहा बिबाय जों सानै गोरोन्थि मावनायखौ बुजिबाय जों दानो थांनानै बे लामानिफ्राय गाजोलखौ बोखारहैजोबसै आरो बिसोर सानैबो बै लामायाव थांनानै लामायाव गोग्लैनानै थानाय गाजोलफोरखौ खननायसै आरो बिसोरो
सैथोयै गावसोरनि खामानिखौ मावनांसिगोन। बे सल'जों जों बेखौनो गियान मोनोदि जोङो मालाबाबो गुबुनखौ खहा खालामनो नाङा, मानोना माब्लाबा समाव जोंहाबो खहा जाफिनगोन। नोंथांमोनहा बे सल'खौ खोनासंनानै मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक, शेयार, साबस्क्राइब आरो बेल आइकनाव थुनानै हो, जाहाथे गोदान गोदान भिडिअ लाबोयोबा नोंथांमोना सिगाङै नुगोरो। गोजोन्थों। जय बर' हारिनि।